क'क्राझार जिल्ला परबतझरा महकुमानि सिङाव थानाय थिपकाय BPF मावख'आव सानसेनि हाबाफारिजों दिनै परबतझरा जिल्ला ब्लक लेभेलनि बुथ कमिटि दानाय जायो। बे जुथुमनाय मेलनि आफादगिरि बिबान लाना सामलायो परबतझरानि MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा। लोगोसे परबतझरानि गासै सेलनि आफादगिरि नेहाथारि आरो प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि आरो ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे गासिबो सोद्रोमाफोरा नुजाथिनायखौ नुनो मोनो। मख'नो गोनांदि ओनसोलारि सुबुंफोरजों मोजां खामानि मावफुंनो हानाय बायदि भट सेन्टारफोराव बुथ कमिटि दानायनि सायाव सावरायनाय जायो होनना बिबुंथियाव मख'बावो। लोगोसे फैगौ लकसभानि थाखाय गासिबो हारि माहारिफोरनि सेल दाफामनायाबो जाफुंजोब्बाय आरो सम सफैबानो होनो हानाय बायदि थियारि एबा साखाफारा जाखाबाय होनना फोरमायदों। जोङो थारमाने थांनाय एग्जिकिउटिभनि सिद्धान्त मथे सेन्ट्रेल कोअर्डिनेटर्स कमिटि मोनसे दानाय जादों आरो ब्लक लेभेलनि जिल्ला लेभेलनि जितु भट कमिटि बेफोरखौ जों दानायनि दायित्वखौ लानानै फैदों। दिनै बेयाव परबतझरा डिस्ट्रिक्टआव जोङो भट कोअर्डिनेटर्स कमिटि मोनसे दाबाय। फैगोन समाव बिथांमोना गावबा गावनि डिस्ट्रिक्टनि जुरिसडिक्सनाव जिमान खैथा भट सेन्टार दङ बिसोरनि एगेन्स्टआव माने कमिटिफोरखौ दानाय जागोन जाहाथे जोङो माबायाव इलेक्सनाव खोब थाबैनो रायजोफोरजों जगाजग खालामनो हायो। तृणमूल पर्यायनि भटार्सफोरजों जों जाहाथे जग बिनिमय खालामनो हायो। बेनि कारणे बे प्रसेसखौ लानाय जायो जरलि फालनिफ्राय नांगासिनो दङ। नोंथांमोनाबो मिथिदो जोङो बिभिन्न पर्यायनि सांगठनिक मोनसे माबाखौ समाधान खालामबाय। जयनिं प्रग्राम थांबाय जोंहा दा कोअर्डिनेसन कमिटिया नै दा माबाफोरखौ भट कमिटिफोरखौ दानाय जागोन। बेबायदिनो जोंहा सेल कमिटिफोरखौ दानाय जाजोब्बाय जोंहा गासै जनगोष्ठीफोरनि गेजेराव। स' जों पुर्ण प्रस्तुति जों माने इलेक्सन फैब्ला गाबोन जुदि इलेक्सन फैब्लाबो जों माने जय जागोन बे मोनसे कनफिडेन्सआव दोङो आरो जों सेखाफारा जाखाजोब्बाय जों।